जै बड'लेण्डनि दुर्गा फुजानि आं गासैनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय आरो गासै बर' रायजो राजाखौनो आं फिन गुरैयै खेबसे खावलायबोयो जे सासे बर' फिसा हिसाबै जों बर'फोरा आलादा बड'लेण्ड रायजो बेनायखौ जेब्लाबो सापर्ट खालामनांगोन जेब्लासिम बड'लेण्ड जाया। आं सेंग्राफोरखौ गुरै खावलायो दुर्गा फुजा फैदों होननानै जों जानला मेनला जौ सेरेब लोंनानै जाहाथे जेराव मेरावनो रावजोंबो नांज्लाया हमज्लाया रावजोंबो बुज्लाया आरो जौ लोंनानै जेन बिराद स्पिडाव बाइक सलाया गावनि जिउखौ सान जोंनि बर' सुबुं अनजिमा ओरैनो खमखा जुदि जों फुजा फाथालाव जुदि जौ सेरेब लोंनानै उद्भन्डालि बाइक सलायनानै सोरजोंबा नांज्लायना बुज्लायनानै जुदि जोङो गावनि जिउखौ खहा खालामना लायो अब्ला बेयो नोंथांनिल' खहा नङा जों गासै बर' हारिनोनो खहा। जेब्लासिम बड'लेण्ड जाया अब्लासिम जों जेब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लानांगोन जेब्लाबो जोङो सापर्ट खालामनांगोन। फुजा सफैदों गोबां दुर्गा फुजायावनो गुबुन हारि बर'फोरनि थियेटार फैगोन हारसा थियेटार फैगोन जाहाथे जों रावबो बर' फिसाफोरा बै हारसा थियेटारखौ नाया मानो होनोब्ला जोंनि बर' सावथुनखौथ' बिसोर बुजि मोनखायाबो नायखायाबो आरो सापर्टबो खालामा बुजि मोना जेबो बाथ्रा नङा नाथाय जेब्लाबो जों बर'फोरखौ दावगालांनायाव सापर्ट खालामा सापर्टथ' खालामनो हायो बेनिखायनो मोनसेबो जेन हारसा थियेटाराव मोनसेबो जेन हारसाफोरनि जा फिल्म दिन्थियो बेयाव जाहाथे जोंनि बर' फिसाफोरा रावबो बाहागो लाया थियेटार बर्जन खालामनांगो गुबुन हारिनि थियेटार नायनायखौ बन्द' खालामनांगो आरो मोनसे दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे हारसा थियेटारखौ सोर नायो जाना जों गोरिब गुन्द्रा न'खरनि मानसिफ्रा नायनो नागिरा जायफोर साकरि मावो जायफोर मोजां साकरि मावो जायफोर फोरोंगिरि जायफोर न'आव थानानै गावखौ गियानि होननानै दिन्थियो समाजनि गेजेराव बेफोरबायदि सुबुङासो खिन्थु हारसा थियेटार नायो मानो नायो गुबुन हारिया जुदि जोंखौ एसेबो जुदि सापर्ट खालामाब्ला जों मानो नायो नायनो नाङा खुनु प्रयजन गैया गावनि स्वार्थखौ बासायनानै लाखिनो थाखाय बै गियानि दिन्थिफ्लाग्रा जोंनि सानैसो बर' मानसिफोरा हारसा थियेटारखौ नायो बिथांमोनखौ आं गुरै खावलायो जायफोर गियानि दिन्थिफ्लाग्रा जायफोर फोरोंगिरि जायफोर जायखिजाया साख्रि मावनाय बिसोर खिन्थु हारसा थियेटार नायो गोबां समाव नुनो मोन्दों मानाहासियावबो नायनो नागिरो अननानै आं गुरै खावलायो जाहाथे बेफोरबायदि गोरोन्थि मावा जोंखौ जुदि गुबुन हारिया मोजां मोनाब्ला जोंनि हारिमु राव जोंनि जायखिजाया दावगानायखौनो गुबुन हारिया मोजां मोनाब्ला जों मानो गुबुन हारिनि दावगानायखौ मोजां मोननो जेब्लाबो सापर्ट दा खालाम नोंथांमोन बायदि गियानि मानसिफ्रा गामिनि बै आबादारि एबा मानसिफोरखौ गुबुन मानसिफोरखौ बुजायनोसो नांगौ जे फुजा फैबाय गुबुन हारिनि थियेटार नायनो नाङा आरो हिन्जावसाफोरखौ आं गुरै खावलायो नोंथांमोना जाहाथे हर थौजासिम थानो नाङा हारसिं हारसिं फैनो नाङा गुबुन हारिनि सेंग्राफोरजों जाहाथे जेबो लिटि हिटि खालामनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लानो नाङा दा हर जागोन फुजा नायनानै थांगोन न'आव हिन्जाव माहारिखौ आं बिखेखखौ बुंदों जोंनि हौवाफोरखौ बुंला जोंनि हौवाफोरखौथ' जेबो खालामनो हाया हिन्जाव माहारिनि सायाव गुबुन हारिया जोबोर टारगेट थायो जे माबायदि जिनाहारि खालामनानै बै हिन्जावनि लाइफखौ धंस खालामनो हायो आं बेनिखायनो गुरै खावलायो हिन्जाव माहारिया साबधान जानानै थानांगौ फुजाल' नङा जायखिजाया समावनो जेरावखि थाङा मानो सोरांबारां थांनानै सोरांबारां फैनांगौ ज' थांनांगौ दा फुजा फैदों ज' थां थियेटार बर' थियेटार नायो ना बर' फिल्म नायो मा नायो नोंथांमोना मोजाङै थां ज' थां ज' थांनानै ज' नायनानै
न'आव आरामै फैफिन। हारसिं दा थां प्लिज। बर' हारिनि मान सन्मानखौ रैखा खालाम। बर' हारिखौ गोजौआव दावगालां। सोरबाफोर जुदि आंनि बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम आरो खाथियाव थानाय घन्टा बेलखौ प्रेस खालामनानै हो। अब्ला नोंथांमोना आंनि मोनफ्रोमबो भिडिअखौ दसे समनि गेजेरावनो मोनगोन। खुलुमबाय, गोजोन्थों।